सासे बर' उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामदों दुथां लांसुनिया साथामा आरो बिसोर साथाम लांसुनियाखौ फासि होनांगौनि दाबि खालामदों रायजोफोरजों लोगोसे बेंटल दखरा एबसुआ चिराङाव बे मुगैथाव हानजायारि जिनाहारिनि जाथाय सासे उन्दै बर' हिनजावसाखौ जिनाहारि खालामदों लांसुनिया मुसलमान सेंग्राफोरा आरो बिसोर साथामखौ लांसुनिया साथामखौ गोरानिख्रुइ गोरा साजा होनांगौनि दाबि खालामदों रायजोफोरजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा आरो बिसोर साथामखौ थाबैनो फासि होनांगौनि दाबि खालामदों नङाब्ला उन समाव दखरा एबसुआ गोख्रों सोमावसारगोननिबो हुमखि खालामदों आरो बे समाव आबुङै फोरमायनो लादों। चिराङाव सासे बर' हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामदों दायनिगिरिफोरखौ फासिनि दाबि खालामदों चिरां जिल्लानि ट्राइबेल उन्दै हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामग्रा बे साथाम लांसुनियाखौ फासि होनांगौनि दाबि बिसोरनि न'खौ सिफायना होनांगौनिबो दाबि खालामदों रायजोफोरजों लोगोसे बेंटल दखरा एबसुआ गोख्रों दाबि खालामदों लांसुनिया दायनिगिरि नासिरुल शेख लांसुनिया पीर मोहम्मद आरो हारुनुल हासेनखौ फासिनि दाबि खालामदों खौरां बिजोंनि गेजेरजों आसाम सरकार चिरां जिल्ला खुंथाय आरो चिरां पुलिस बिफानखौ दाबि खालामदों बेंटल दखरा एबसुनि आफादगिरि सोमदोन वारिया जुदि दायनिगिरिफोरखौ फासि होआब्ला एबसुआ जिरायना थानाय नङा गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोमावसारगोन होनना हुमखि एबसुनि बिसोर दुथां लांसुनिया साथामखौ फासि होनांगौनि दाबि खालामदों सासे उन्दै बर' हिनजावसाखौ जिनाहारि खालामदों बिसोर साथाम लांसुनिया सेंग्राया आरो बिसोर साथामखौ पुलिसा खाबाय आरो गोख्रों साजा होनो दाबि खालामदों रायजोफोरजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा आरो बे मुगैथाव जिनाहारिनि जाथायखौ खालामदों चिराङाव बे मुसलमान सुबुंफोरा बे सेंग्रा साथामा लांसुनिया सेंग्रा साथामा जिनाहारि खालामदों उन्दै बर' हिनजावसाखौ लांसुनिया दायनिगिरि नासिरुल शेख लांसुनिया पीर मोहम्मद आरो हारुनुल हासेनखौ फासिनि दाबि खालामदों बेंटल दखरा एबसुनि आफादगिरि सोमदोन वारिया दाबि फोरमायदों जुदि दायनिगिरिफोरखौ फासि होआब्ला एबसुआ जिरायना थानाय नङा गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोमावसारगोन होननानै हुमखि एबसुनि लोगोसेनो गोख्रों खावलायबावदि गुबुन हारिनि हौवाफोरनि फाव एबा गोदै रावाव रावबो बर' सिख्ला एबा आइजोफोरा बेबादि बोलि जानांनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै खावलायदों आरो मानोना बर' हिनजावफोरा गुबुन हारिनि गोदै गोदै अनफ्लायनायाव गोबां बोलि जानांबाय थादों होननानैबो फोरमायदों आरो इयुननि थाखाय सांग्रां जायो जाहाथे होनना खावलायो बेंटल दखरा एबसुआ बेबायदि बर' हिनजावसाखौ उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाय बे मुगैथाव जिनाहारि खालामनाय दायनिगिरि साथाम लांसुनियाखौ फासिनि दाबि होनो खालामदों आरो बिसोरनि दुथां लांसुनियानि न'फोरखौ सिफायना होनांगौनिबो दाबि खालामदों रायजोफोरजों लोगोसे दखरा एबसुआ बे चिराङाव बर' हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाया मैखोम बिजाथाय सोमजिहोदों चिरांजों लोगोसे गासै ओनसोलावनो बे मैखोम बिजाथाय सोमजिहोदों बे मुगैथाव जिनाहारि जाथाया आरो बिसोर लांसुनिया दुथांखौ थाबैनो फासि होनांगौनि दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा অতি লজ্জাজনক আৰু দুৰ্ভাগ্যজনক আৰু মৰ্মান্তিক ঘটনা আমি যোৱাকালি শুনিবলৈ পালোঁ যে চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ বেংটলৰ বাসিন্দা এজন নাবালিকা ছোৱালী ক্লাছ 10 পঢ়ি থকা মাইনৰ এটো ছোৱালী এই ছোৱালীজনৰ ওপৰত তিনিজন বদমাছবিলাকে বা কালপ্ৰিটসকলে মানে এনেকে বেয়াকে ৰেপ কৰিছে সেইটো মানে ক'বলৈ কোনো তেনেকে ভাষা বিচাৰিবলৈ আমি পোৱা নাই বা শব্দ ওলাবলৈ মানে সক্ষম হোৱা নাই গতিকে আমি প্ৰথমতে এই নিন্দনীয় যি কাণ্ড যি ৰেপ কেছ ইয়াৰ ওপৰত আমি তীব্ৰতা এটা মানে তেওঁলোকক কি কৈছে আমি কণ্ডেমেশ্যনটো দিছে আৰু এই ঘটনাৰ সন্দৰ্ভত মানে
প্ৰচাৰ হোৱাৰ লগে লগে আমাৰ চিৰাং জিলাৰ যি প্ৰশাসন, পুলিচ প্ৰশাসন আৰু চিভিল প্ৰশাসন, তেওঁলোকৰ কঠোৰ যি এটা পদক্ষেপ, এই পদক্ষেপৰ দ্বাৰাই যোৱাকালি ৰাতিৰ ভিতৰত তিনিজনকো মানে কৰায়ত্ব কৰিবলৈ সক্ষম হৈছে। তাৰ বাবে আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আৰু ৰাইজৰ হৈ আমাৰ চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট প্ৰশাসন তেওঁলোকলৈ অশেষ ধন্যবাদ আমি জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু তেওঁলোকৰ ওচৰত আমি দাবী কৰিছোঁ, অনুৰোধ কৰিছোঁ যাতে কঠোৰতকৈ কঠোৰ, একদম কঠোৰতম যি শাস্তি তেওঁলোকক পক্ষত থ্ৰুৱেদি, যিহেতু মাইনৰ এটা এছট ৰেপ কেছটো হৈছে, ইয়াৰ মানে ন্যায়টো পক্ষত থ্ৰুৱেদি অতি সোনকালে বিচাৰটো হয়, এইটো আমি বিচাৰিছোঁ। আৰু বিচাৰৰ দ্বাৰা তেনেকৈ যিসকল মানে জঘন্য কাণ্ডত ৰেপ কেছত মানে জড়িত আছে বা যোনে মানে ৰেপটো কৰিছে, তিনিজনকো অতি সোনকালে মানে ন্যায়ৰ থ্ৰুৱেদি তেওঁলোকক ফাঁচীলৈকে মানে শাস্তিটো বিহিব লাগে, এইটো আমি বিচাৰিছোঁ। আৰু এটা কথা আমি অসম চৰকাৰলৈ এইটো দৃষ্টিগোচৰ কৰিবলৈ আমি বিচাৰিছোঁ আৰু তেওঁলোকক আমি অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ যে বিগত সময়ত মাজে মাজে তেনেকৈ কাণ্ডবিলাক আমাৰ খিলঞ্জীয়াসকলৰ বা ট্ৰাইবেলসকলৰ ওপৰত যি নিৰ্যাতন, যি নাকি মানে অপব্যৱহাৰ তেনেকৈ কৰাটো বহুত সময়ে আমি দেখিবলৈ পাইছোঁ বা হৈ আছোঁ। গতিকে এই সময়বিলাক কেতিয়াবা এনেকৈ মানে সমস্যাবিলাক বা পদক্ষেপবিলাক আমি চৰকাৰৰ ফালৰ পৰা দেখিবলৈ পাইছোঁ যে তৎক্ষণাৎভাৱে অসম চৰকাৰ বৰ্তমান যি আমাৰ যিজনে সকলোৰে পৰিচিত আমাৰ সন্মানীয় চিফ মিনিষ্টাৰ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰে যেনেকৈ পদক্ষেপ কৰি বা পদক্ষেপৰ দ্বাৰাই দুষ্কৃতিকাৰীসকলক, মাৰ্ডাৰাৰসকলক বা ৰেপিষ্টসকলক যি সময়ৰ ভিতৰতে এনকাউণ্টাৰ কৰি দিয়া আমি দেখিবলৈ পাইছোঁ। আৰু যিসকল দুষ্কৃতিকাৰী তেওঁলোকৰ ঘৰত তাৰমানে উচ্ছেদ কৰা, বুলডোজাৰ লগোৱা, এনেকৈ ব্যৱস্থাটো আমি দেখিবলৈ পাইছোঁ। তো গতিকে একেখন ৰাইজৰে আমি বাসিন্দা আৰু একেখন ৰাইজৰ ভিতৰতে একেখন আইনৰ ভিতৰতে এই ঘটনা যিটো সংঘটি হৈ গ'ল, খুব মানে লজ্জাজনক, খুব মানে দুখৰ কথা। গতিকে আমাৰ অসম চৰকাৰে এই একে ঘটনাৰ বিচাৰটো ঠিক তেনেকৈ প্ৰক্ৰিয়াৰে অতি সোনকালে কৰে, তাৰ বাবে আমি অসম চৰকাৰক নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ ফালৰ পৰা আমি ডিমাণ্ড কৰিছোঁ। অতি লজ্জা नंगौ घटनायाथ' बियो बिराद सैथो आरो बेबायदि जाथाया दिनै फ्राय जाबाय थागासिनो दङ, जाबोदों आरो दासिमबो जागासिनो दङ। आरो दिनैनि जेनोखि नैबे जि मोनसे बिराद मुगैथाव जाथाय, बे जाथायाबो बेबायदिनो मोनसे। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि समाव ससियेल मिडियाखौ जोंनि लाइमोनफोरा मोजाङै बाहायाखै। ससियेल मिडियाखौ बिराद माने बयबो बाहायसावदों। दिनैनि समाव जोंनि लाइमोनफ्रा ससियेल मिडिया बाहायनाय फेसबुक, इन्स्टा, लोगोसे इउटुब, बेवहाय गावनि जेनोखि लाइफ बेखौ बैजोंबो मोनसे साइडजों लानानै थांनो बेबायदि नोजोरजों गोबां लाइमोनफोरा दिनैनि समाव खामानि मावबाय थादों। नाथाय बै खामानि मावनायजों लोगोसे माखासे जाखांफुनाय लाइमोन, सेंग्रा सिख्ला, उन्दै जायफ्रा दिनै ससियेल मिडियानि बागै मोजां रोखोमै मिथिजोबा, बै लाइमोनफोरा दिनै मा गोबां माने मानसिफोरनि षड़यन्त्र खालामखोमानाय, सिङाव गाज्रि गोसो लाखुमानानै थाखुमानाय बै माखासे लांसुनिया सुबुंफोरनि जेनोखि खायदा कौशल बिनि बोलि जानाङो। दिनैबो बे मोनसे जि जानाय जाथाय बियो बिनिनो मोनसे उदाहरन। मानो होननानै बुङोब्ला जाय जाथाया जादों बियो ससियेल मिडियानि थ्रुयैनो जादों। मानो होननानै बुङोब्ला ससियेल मिडियायाव स्टेटास होबाय, बेवहाय सोरबाया बाख्नायहरगोन, सोरबाया बिराद मोजां भाषा लिरहरगोन, जि मोजां माने जिफोरा माने मानसिनि गोसोखौ बोयो, बैबायदि भाषाजों लिरहरनानै मानसिनि गोसोखौ बोयो। आरो उन्दै बैसोनि मानसि हिसाबै खोथाफोरखौ बुजिजोबा आरो हमस'जोबनो हाया, जायनि फलाव बिसोरो थाब रिप्लाइ होगोन, थाब माने बै रिप्लाइनि कमेन्टफोरनि रिप्लाइ खालामै बै जाय माने गाज्रि मानसिफोर, गाज्रि संक्रान्तआव लिप्त जानानै थानाय मानसिफोर, बैसिनि गोसोजों गावखौ कानेक्ट खालामनानै लानोसै। लोगोसे बेबायदियैनो गावबा गावनि नाम्बारफोरखौ होनानै लोगो कन्टेक्ट खालामलायनाय, मालायनाय, लोगो लानायनि गेजेरजोंनो बेफोरबायदि जाथायफ्रा जानानै थांनाय बेबायदिखौ नुनो मोननाय जादों। दा बेनिखायनो आं लुबैगोन जोंनि दिनैनि लाइमोनफोरखौ ससियेल मिडिया बाहायनाय एबा समाज बिजोङाव ओंखारनायनि सिगां गावखौ मोजां रोखोमै वेल माइन्ड प्रिपेरेसन खालामनानै ओंखारोब्ला मोजां। आरो सोरबायदि मानसिया ससियेल मिडियायाव माबायदि रोखोमै गावखौ प्रल'भन खालामनो हागौ बिनिफ्राय गावखौ सतर्क लाखिनाया मोजां। आरो दिनैनि जुगा बिराद मोजां मोनसे
सम जुग बै मोजां मोनसे समाव गावखौ जौगानाय फारसे बा आवगायनानै लांनो थाखाय बिराद मोजां मोनसे सहस लामा नाथाय बेवहाय गोबां हाखर हाला दङ जायफोरखौ जोङो बुजिनांगोन सिनायनांगोन आरो बेबायदिसो जोङो जोंखौ गायसंनो हानायनि फारसे आवगायनो हागोन दा बेनिखायनो आङो लाइमोनखौ बेखिनिखौनो खावलायदों जे ससियेल मिडिया बाहायनायाव जों दिनै बिराद सांग्रां जानांगोन गोबां लाइमोनफोर दङ दिनैनि समाव माने ससियेल मिडियायाव ओंखारबाय लोगो लोगो बिराद गाज्रि बाथ्रा लिरनाय बिराद गाज्रि बाथ्रा बुंनाय आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव ससियेल मिडिया बाहायनायाव गोबां माखासे इउटिउबार माखासे फेसबुकाव माने क्रिएटरफोरसो दंसै जाय क्रिएटरफ्रा साबस्क्राइबारफ्रा बुरजा जाबाय साबस्क्राइबार बा फलोवारा बुरजा जाबाय नाथाय बैबायदि फलोवार बुरजा थानाय साबस्क्राइबार बुरजा थानाय मानसिफ्राबो दिनै समाजनि थाखाय बबेया मोजां बबेया गाज्रि बेखौ बुजियालासेनो खालि माने समाज बिजोङाव गावनि भिउसखौ बारायनो थाखाय बिराद गाज्रि भाषा बाहायनाय बिराद गाज्रि माने कन्टेन्ट बानायनाय बैजों बिराद लिप्त जानानै दङ आरो बै कन्टेन्टफोरखौ बिराद माने साबधान मोनसे बाथ्रा बुंबाबो सोरबाया कमेन्टआव बुंहरबाबो बैसोर जाय क्रिएटर्सफोर जायफ्रानोखि दिनै एसे गावखौ ससियेल मिडियायाव सिनायथि होनो हाबाय बिसोरो दिनै मानिनो रोङाखै आं बिनि दिनैनि नैबे जाथायजों सोमोन्दो लाखिनानै बेखौबो खावलायगोन जे दिनैनि जाखांफुनाय जेसेबां लाइमोनफोर जायफ्रा ससियेल मिडियायाव बिराद माने गावखौ माने गोजौ फारसे लांनो नागिरदों दिनै एसेब्लाबो गावखौ माने पपुलार खालामनो हाखाबाय बै लाइमोनफ्रा दिनैनिफ्राय जाहाथे ससियेल मिडियायाव गाज्रि भाषा बाहायनाय गाज्रि कन्टेन्ट खालामनाय बैनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो जोंनि बर'फ्रा बिराद खम मोनसे सुबुं थानाय हारि दा बै हारिया बेबायदि मोनसे फिसा हारिया बेबायदि रोखोमनि कन्टेन्ट बानायनाय बेबायदि रोखोमनि माने गाज्रि माखासे बारहावा माने क्रिएट खालामनायनिफ्राय जुदि गोजान जायाबा जों हारि हिसाबै गोजौ फारसे थांनो नागारै जोङो गाहाय फारसेसो थांगोन दा ससियेल मिडिया बिराद मेटार खालामो दिनैनि समाजाव दा ओंखायनो ससियेल मिडिया बाहायनायाव जों बयबो जाहाथे सांग्रां जायो आरो ससियेल मिडियाखौ बोरै बाहायनांगौ बिनि थाखायबो जोङो बयबो माने गोसो होलायनानै खौसेयै मोजां मोनसे कन्टेन्ट बानायनाय मोजां मोनसे भिडिअसफोर बानायनाय आरो जाय भिडिअजों जोंहा समाजाव लाब जागोन आरो जोंनि हारिनि थाखाय लाब जागोन बैफोरखौसो जोङो बानायनायाव जाहाथे गोसो होयो आरो बेजों जोंखौ गोजौआव लांनायनि फारसे जाहाथे सानो बेखिनिखौनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गुरैयै बा गंग्लायै खावलायहरदों जोंनि जेसेबां दिनैनि जाखांफुनाय लाइमोन कन्टेन्ट क्रिएटरफोर बिसिनिसिम खावलायनाय बायदियै जेनोखि कालप्रिट जेनोखि बै दायनिगिरिजों दायजों सोमोन्दो थानाय साथाम जे सुबुं बै सुबुंखौ 3 घन्टानि गेजेरावनो जोंनि खावलायनाय बायदि बिथांमोना हमनानै जोंनो फोरमायदों जे बैसोर साथाम सुबुंनि मुङा नासिरुल शेख लोगोसे फिर मोहाम्मद आरो हासानुर हासान बै साथामानो बे खान्द'खौ मावदों होननानै जोंनो खोन्थादों आरो बिथां साथामखौ जोङो हमनो हाबाय बेबायदि हिसाबै जोङो फोरमायनायाव जोङो गोजोननाय मोनदोंब्लाबो जोंहा बिनि सायाव बेबायदि मोनसे थाब हमनो हानायाव गोजोननायाथ' दङ नाथाय बिनि सायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होनांगौ आरो बेखौ खम समनि गेजेरावनो बिजिरसालियाव बिजिरनायनि गेजेरजों बिसोरखौ फासिनि साजा होनांगौ होननानै जोङो सानदों आरो बेखौ जोङो पुलिस प्रशासननो जोङो मैयाबो दाबि दैखांबोदों आरो दिनैबो जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों दाबि दैखांदों आरो दाबि दैखांनो सानदों जे बिसोरनि जेनोखि खामानि मावनाय बै खामानि मावनाया जोबोद मुगैजाथाव आरो जोबोद लासिंसिं आरो जों हारि हिसाबै बेखौ मालाबाबो सहसै बा इजि जों लानाय नङा बे खान्द'जों सोमोन्दो थानाय साफ्रोमबो व्यक्तिखौ मोजां गोरानिफ्राय गोरासिन फासिनि साजासिम जुदि लाङाब्ला बिनि सायाव जोङो सिरि थानाय नङा आरो जों लुबैदों आरो जों मैयाबो खावलायदों जे बैसोर साथामनि बै लांसुनिया न'खरखौ बुलडजारजों बुफाय बुसि खालामनानै सिलिंखार खालामनांगौ जोङो बेखौ लुबैदों जोङो नुदों मानगोनां जोंहा आसाम हादरनि चिफ मिनिस्टार सार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गुबुन गुबुन जायगायाव जिहेतु बेबायदि रेप घटना जघन्य मोनसे घटना जेराव जादों बै जघन्य घटनाजों सोमोन्दो थानाय व्यक्तिफोरनि न'खरखौ बुलडजारजों बुख्रुबनाय आरो लोगोसे बिसोरखौ गोनां जायोब्ला बिसिनि मावनायनि सायाव बिसोरखौ इनकाउन्टार खालामनायनि मोनसे थासारिसिमबो जोङो खालामनाय नुदों दा बैबायदिनो मोनसे गोरा एक्सन जोङो जोंनि नैबेहायबो लाजानो लुबैदों मानो होननानै बुङोब्ला सासे मानसिया रेप खालामनाय जाथाया गुबुन बाथ्रा नाथाय बिसोरो साथाम दानब मोनसे महरनि दानब मोनसे गोसोनि मानसि आरो दानब गोसोनि मोनसे साननायखौ लानानै बिसोरो जोंनि सासे उन्दै बिनानावखौ जिबायदि एसेबां गाज्रि मोनसे थासारि रेप खालामबाय
लोगोसे आरो भिडिअ खालामनानै बिसोरो भाइरेल खालामबावबाय। दा बैबायदि मोनसे जाथाया जोंनि थाखाय बिराद लासिंसिं बिराद दुखुनांथाव। जोङो हारि हिसाबै दुखु मोनदों, जों हारि हिसाबै बेखौ इजि लानो सानाखै। दा बेनिखायनो जोङो सानदों बे जाथायजों सोमोन्दो थानाय साथाम बे व्यक्तिखौ, बे दानबफोरखौ थाबैनो फासिनि साजा होनांगौ आरो बिसोरनि न'खरखौ सिलिंखार खालामनानै होनांगौ। जोङो बेखिनिखौनो सरकारनिसिम दाबि दैखांदों आरो बेखिनिखौनो जोङो